हेल' लोगोफोर, आं दिनै गेन्दा फुलखौहाय जावैनो नागिरदों, फुलि खालामनो नागिरदों। बेखौ न'आवनो जोंनि न'आवनो खालामगोन। गेन्दा फुलखौ माबोरै फुलि खालामो नायलांबाय थादो। गिबियावनो जोङो गेन्दा बिबारखौहाय मोननायखौ खानानै सान्दुङाव फोरानबाय साननैसो। बेनि उनाव बेखौ बिसि जोङो बिजिरजोब्बाय, फिसा बिजिरना लानानै जों बेखौ हाफोआव फोनोसै। जोङो हाफोखौबो बानायना लाखादों, नोंथांमोना लासै नायलांबाय थादो। बेखौ गासिबो बिजिरजोबनांगौ बिसिनो, नङाबा जमा रज'यो। फुनानै गायफिननायाव दिगदार जायो, बिसि बिदि जेरजोबाबा। जों दानिया फोबाय, जोङो बेयाव आलि बानायखादों। हाखौ एसे गोजौनो दै थायैनि, अखा हाबाबो बेखौ ट्राय होबानो जाबाय। बिबार खानाया मोजाङै थाल लानांगौ, एसे मोजां बिबारखौ खानांगौ। एसे गिदिर गावदां बिदि बिबारखौ खानांगौ, अब्लानिया जोलैयाबो मोजां जायो, फुलिफ्रा नायनो मोजां जाबोयो। जों सारजोब्बाय गासिबो बिबारखौ। बेयाव बारजिं बिरखारैनि हा एसे होना होनोसै सायावहाय। हासार सुनानै होबाय। बिदिनो एसे होनांगौ हाखौहाय, नङाबा बारजों बिरखारो, दाउ एरो। जोंनि फोनाया जाबायानो, दा बेखौ एसे बुस्रोबावनांगौ दंबावो। लासै बुस्रोबानो जायो। बेयाव जोङो जेबो रासायनारि हासार बाहायाखै, गोबोरखि हासारल' होदों। एसे गोबोरखि हासार होनानै एसे जावग्लिदों। बेयाव गोबोरखि लागायनानै एसे सारलाबाय जोङो। बेखौ लासै बुसोबाय, लासै बुसोनानै दोननोसै बेखौ। ओमफ्राय दै सारस्रिनांगौ, फुङाव खनसे, बेलासियाव खनसे दै सारस्रिबाय थाबानो जाबाय। 14-15 साननि उनाव बेबायदिनो नुजागोन। थमनो खिलिजेनबायानो। नायदो, दैखौ सारनो दाबाव, जेसेनो दै होबाय थागोन एसेनो मोजां जागोन। बिफांनि सेहेराया मोजां जाबोयो दै होबाय थाबा। फुङाव खनसे, बेलासियाव खनसे होबानो जायो। माबायदि गाजा बेरबोदों नायदो। गेन्दा फुलखौ जों न'आवनो फुलि खालामनो हायो, बायलायनांगौनि गोनांथि गैया। बायोबा जोंहा गोबां थाखा खरस जायो, ओरैनो बेखार थांगारो। बेनिफ्राय जों न'आवनो फुलि खालामोबा साबसिन जायो। दोनोबो 20-25 साननि उनाव जौबायानो, ग्रोम जाबोबाय, गोजौबो जाबाय। बबेबा सिथाइथाम, सिथाइनै बिदिनो जाबोजोब्बाय। सोमखोरनो नायदो। नायदो 30 साननि उनाव माबायदि बेसे गोजौ जादों। 30-40 साननि उनाव बेबायदिनो नुनो मोनगोन नोंथांमोनहाबो फुलि खालामोबा। नायदो बेसेबां ग्लाब गोजौ जौबोदों, गोबोरखि हासार होनायखाय। नायदो बेसेबां रोजा जाबोखो। नोंथांमोनहाबो गावनि न'आवनो बेबायदिनो फुलि खालामनो नाजा। सोमखोर गोजौथार। एफाराब गोरा नङा बानायनांगौआ, एसेल' खस्थ' खालामनांगौ। नायदो, बेनि बिबारखौथ' मिन्थिखायो नोंथांमोना माबायदि समायो। सिंगेलबो थायो, डाबलबो थायो बेनि बिबारा। बेनि
बिबारखौबो आं देखायगोन नोंथांमोननो माबायदि। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामलांदो। नायदो माबायदि बेसे गोजौ जाखो, आदैजों समानसो जाबाय। बिदिनो 40-50 साननि उनाव नै बिबारा बेबायदि बारगोन। 40-50 साननि उनावनो बिबारा बेबायदि बारबोगोन। गेन्दा फुलनिया बारा गोबाव सम लाया। नायदो बेसे समायना।